हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौहाय लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो भिडिअखौ बुजिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो माखासे मिउजिक भिडिअस आरो आबुं बर' सावथुननि सोमोन्दै मिथिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोनहैनो हायो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलावनो नुखादोंआनो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै अर्गें मोशन पिक्चार्स बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां राजा नार्जारिनि नाजानायाव जोनोम मोननाय आबुं बर' सावथुननि सायाव आं दिनै नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बे आबुं बर' सावथुना बर'फोरनि गोबां मुंदांखा आर्टिस्टफोरनि फाव खालामनायजों आबुं जानाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय मोसा दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर मोसा आबुं बर' सावथुननि गासिबो पार्टखौनो अर्गें मोशन पिक्चार्स इउटिउब चेनेला रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे आबुं बर' सावथुननि फुल पार्टखौ नायाखै अब्ला आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायहैनो हागोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर, स' नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुना जोंना बर'नि मुंदांखा जाखांफुनाय आर्टिस्टफोरनि फाव खालामनायजों आबुं जानानै नुजानाय दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी होननानै बुङोब्ला गोबाङानो सिनायखायोआनो नङा होमबा लोगोफोर, मानोना बिथांमोनानो दासान्दि जाखांफुनाय मुंदांखा बर'फोरनि फावखुंगुर आरो फावखुंग्रि दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' लिंसार बसुमतारीनि मुभि होननानै बुङोब्ला नोंथांमोना जोबोद मोजां मोनखायो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों बर'नि जाखांफुनाय मुंदांखा एक्टर बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनबावदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोनानो जाबाय सुदेम सना, बिबेक, मनीषा, विंकल, श्रीबराज, नबनीता आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बेयाव गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बिथांमोननि मुंखौ आं बेयाव मेनसन खालामला दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्लाथ' जोंनि बे मोसा आबुं बर' सावथुना बर'फोरनि मुंदांखा आर्टिस्टफोरनि फाव खालामनायजोंनो आबुं जानाय नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मोसा आबुं बर' सावथुनखौ जाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दानिया फैदो दे जों बे मुभिनि बागै एसे सोमोन्दै मिथिनो दे लोगोफोर। बे मोसा आबुं बर' सावथुननि प्रडिउसारानो जादों फुंखा नार्जारि दे लोगोफोर। डाइरेक्शनखौ खालामदों बिथां राजा नार्जारि दे लोगोफोर। स' लोगोफोर जा बिथांनि नाजानायावसो मोसा आबुं बर' सावथुना जोनोम मोनदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बे मोसा आबुं बर' सावथुनाव डिअपिखौ खालामदों बडा खेरखातारि दे लोगोफोर। आरो लोगोफोर मेकआपखौ खालामदों सनाम ब्रह्मा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुनाव केरिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारीया दे लोगोफोर। एक्सन डाइरेक्शनखौ खालामदों सुजित देब बर्मा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मोसा आबुं बर' सावथुननि माखासे मिउजिक भिडिअफोरनि मेथाइखौ रोजाबदों थाजिम, सोमखोर आरो इलिसा बर'मोना रोजाबदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा बे मोसा आबुं बर' सावथुननि पार्ट 2 भिडिअखौ नायनो एक्साइटेड जाना दं अब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बेबायदिनो आपडेट्सखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। स' लोगोफोर बिदिब्ला जों मोसा आबुं बर' सावथुननि पार्ट 2 खौ साननैसो नेना थासैलाय दे लोगोफोर। गोजोन्थों।